गामसा गाननानै इन्जय खालामदों थेंक इउ मा फौजि मानसि ना गाबोननो भाई मायावबा अरुणाचलाव थांगोन गारि देखायना थैगोन कुनु गेरेन्टि गैया लाइफआ माने आंनि लाइफ आरो ना कुनु गेरेन्टि गैया माने माला मा जागोन इन्जय नंगौ नङा फंबायमोनखौ बेयाव लोगो मोनदों हाय उन्दुनोसै नमस्कार मैं हूं आप लोग का दोस्त जमशेद लोगोफोर आङो दिकियाजुलियाव दंफैयो दिकियाजुलि मा गामिमोन फंबाय गौरमारा माने आं सासे फंबायनि न'आव फैदो बे आं फंबायखौ उनाव देखायसिगोन मा खामानियाव फैदो बेयाव देखायलां बे भिडिअआव अब्ला दिनै दिकियाजुलियाव फैनानै मा बिसोरनि न'आव उन्दुनाय जानाय नङा बे फोथारावसो उन्दुगोन माने सेंग्राफोरा फोथाराव मोनसे भेलागुर होनना बुङो जोबोर गिदिर माने भेलागुर सिङाव उन्दुयो सल' दामगासिनो दङ माने रुमाव उन्दुनानै लाब गैखाया बे सेंग्राफोरा लेंहरदों आरो जोंबो उन्दुनांगोन आदा होनना अब्ला सेंग्राफोर उन्दुनोसै फंबाय नों बेखौ लादों आं कम्बलखौ लाखानोसै फै बाबु थाथ' मादैमोन दे थांदे फै जादों जोंनि गामियाव बेफोरबायदि गैया रावबो बेफोरबायदि भेलागुर बिदि बानायनानै गामियाव सेंग्राफोरा नेलायनाय गैया बेनिखायनो इन्टारेस्ट मोनदों आरो बेफोरबायदि जानांगौ गामिफोरा नंगौना नङा नंगौ मोनसे सेंग्राफोरा खौसेथि बा माबा मोनसे खौसेथिया थांनानै थायो खौसेथि थारमाने मोनसे बुस्थु माबा जायो आरो ना जमा थानाय लोगो लोगो अनजायनाय इउनिटि स्ट्रेंथ होननाय बुस्थुआ बे मोनसे गामिनि बेफोर मोजां खामानि दा जोंनि गामियाव गैयानो बेफोरबायदि अब्ला हिट जागोन दिनै नैजों बबेजों एसे बेनिफ्राय लाइन लांदों नामा कारेन्ट लांदों गोबां मानसियानो आंखौ इउटुबाव बुङो आदा जेम्स नों गामसा गान मोसा माने दिकियाजुलियाव फैनानै गामसा माने ओरैबायदि फंबायमोनाथ' आं फैयाबा मोसानाय नंलामोन खोमा उन्दुबायसोमोन मा दं न' लाइफआव जेबो गैया दसे इन्जय न' आंजों अब्ला जों मोसाबावगोन न' खेबसेबाव दे एडभान्स हेपि मागो न' दे एडभान्स फुङावनो होगोन भिडिअखौ दे
सोरबा साननो हागोन लोंनाय जानाय जेबो गैया बायनाय जेबो गैया जानाय जानाय गैया मेथाइ मोनसे माने सायख'लाय बिदि जागोन जेबाबो जाबाय दे उन्दुनोसै आरामसे लोगोफोर इन्जय खालामबाय जास्ट बेफोर बिखा जुलियाव लाइफआव फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि इन्जय खालामबाय मालाबाबो आं बेफोरबायदि इन्जय खालामग्रा मानसि नङा फिल्म शुटिंआवबो आं बिब्दि इन्जय खालामदों गामसा गानना बिब्दि इन्जय खालामदों थेंक इउ आंनि इउटुब फेनफोर आंखौ गाज्रि मोननाङा भाई आं लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि इन्जय खालामदों मा फौजि मानसि ना गाबोननो भाई मायावबा अरुणाचलाव थांगोन गारि बेंखेना थैगोन कुनु गेरेन्टि गैया लाइफआ माने आंनि लाइफ आरो ना कुनु गेरेन्टि गैया माने माला मा जागोन इन्जय नंगौ नङा फंबायमोनखौ बेयाव लोगो मोनदों दाहाय उन्दुनोसै गामसा गाननाय बाय बाय